थांदो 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 नोंनि जायगायाव थांदो थांदो आंखौ जेबो खालामनाङा दे आंबो नोंखौ जेबो खालामा थांदो नोंनि जायगायाव थांदो नोंनि जायगायाव थांनानै जाहैदो थां आं नोंखौ जेबो खालामा ना नोंबो आंखौ जेबो खालामनाङा जोंहा न'आव रावबो गैया आं हारसिंल'सो थांदो जोंहा न'आव रावबो गैया थांदो हो नायलाय लोगोफोर जोंहानाव ओरैबायदि गिदिर जिबौ फैबाय आं बेखौ नुनानै गोजांस्रावजोब्बाय रावबोआनो गैया जोंहानि न'आव बे जिबौआ जोंहानि न'आव हाबना थानांगौब्ला आं मा जागोन लोगोफोर आं बेखौ होखारहरगासिनो थाङाखैबो आं गोजांस्रावजोबलायबाय